प्रकास नार्जारि बिथाङा सिलाय लाबोदों मादों नै लाबोखादों मादों होननाय एसे खोनानो मोन्दों। दा बे खोथाया बेसेबां सैथोमार? मारै मारै जाखो? जिखुनु जाया माबा जानजि थिखोलायनानै नै लाबोखादों खान्दा बेफोरबायदि। नोंथांखौ प्रकास नार्जारिया माबा मोनसे खोथा लानानै दम होफैदों मादों होननानै खोनाना फैदों। दा खोथाया मामारमोन, एसे आदाया फोरमायना होलाय। आदसा आदा, मोनसे खोथाबाव, बे जे नोंनि सिला गाखैनाय हिनजावा प्रकास नार्जारिनि बिसिमार नामा? आदा, जों मोनसे खोथा खोनानानै फैदों जे नोंथांखौ प्रकास नार्जारिया माबा मोनसे खोथा लानानै दम होफैदों मादों होननानै खोनाना फैदों। दा खोथाया मामारमोन, एसे आदाया फोरमायना होलाय। सिगाङावनो खुलुमनाय जासिबाय आंनि जेनेबा नोंसिनि इउटुब चेनेलनि थाखाय जेनेबा खुलुमनाय जासिबाय आं गोसो गोरबोनिफ्राय। माने खोथाया ओरैबायदि जादों, सिगां मैया मोनाबिलि 6:30सोआव जादों आरो घटनाया। जानानै माने आंथ' न'आव गैयामोन बे समाव, माने हिनजाव दंमोन, ओमफ्राय न' खाथिनि मादै दंमोन। माने बिनि हिनजावा फैनानै जोंनि न'आव फैनानै माने आंखौ भिडिअ बानायनानै माने हगारदों होननानै, भाइरेल खालामनानै होदों होननानै आंखौ बुंफैदों, माने दम होफैदों। बिदिनो बायदिसिना नाना माना खोथा होनफैबाय, माने केस होगोन माबा होगोन बिदि खोथा होनफैबाय। ओमफ्राय बेवहाय आंनि हिनजावा आंनो फन हरबाय, आंथ' बाजारावसो दंमोन। फन हरनानै आं हाखु दाखु न'आव माबा बाजारनिफ्राय फैबाय। फैनानै आङो लोगो लोगो फैनानै लोगो मोनफैबायबो आं मानसिखौ, जेनेबा बिनि हिनजावखौहाय लोगो मोनफैनानै सोंबाय आङो मा जादों घटनाया। आंथ' बिखा मोनथियाखैमोन नालाय। उनावहाय गाव बुंबाय भिडिअ भाइरेल खालामदोंनो नोङो। हाब, आंथ' खालामाखै बिदि, आं खेबनोबो रोङा, बानायनोबो रोङा, आं जेबो मिथिया बिनि पारपसै। बिदि बुंनायाव आं भिडिअआ होनलाय होननानै आं नायबाय आरो भिडिअखौ देखायबाय। बे ससे ससे देखायनायाव सानबाय आङो किबा जानो, जोंना बे मोनसे आदुंगा बिफां दं नालाय, आं बेखौ सानबाय आरो साननानै नंगौबो खोमा साननानै आं नुजोबाखिसै भिडिअखौ, आंनो देखायजोबाखिसै। बियो माबायावनो नायनो नागिरनायावनो बियो थाब हमनानै माने मबाइलखौ बन्द' खालामबाय आरो बियो आंनो देखायाखिसै। ओमफ्राय बिदि देखायाखिसै नालाय आंबो रागा जोंनानै न'आवनो सिरि थाथ'बाय। थानानै ओमफ्राय हिनजावजों बे मादैजों खोन्थाबाय, नोंखौ पुलिस केस होनो होनदों, माबा होनो होनदों, माबा न'आव साबोसे मानसि फैदों, हिसाब बिदों मादों होनबाय। आंबो बेवहाय रागा जोंबाय। रागा जोंनानै होसोलांबाय आं बेखौ खिथु खिथु होसोलांनानै बुंहैबाय आं, सोर बेलाय आंखौ बेटा पुलिस केस होग्रायालाय? आं सोरनि मा मावदों, सोरनि मा खहा खालामदों? बे खोथाखौ बुंबाय आङो। बेबायदि बुंनायाव उनाव बियो प्रकास बिथाङाबो लामायावनो दंफैखायो बर्थमान। दंफैनायाव ओमफ्राय बे लोगो लोगो फैदों आरो फैनानै आंखौ आसि थुबोदों, लामा ससेनिफ्रायनो आसि थुबोदों। आसि थुबोनानै बिदिनो नाना नाथां खोथा बुंलायबाय, माबालायबाय, ओमफ्राय एसे नारा नाथाबो जालायदों आरो नारा नाथा जालायनायाव माने बोखालायबाय। न' खाथिनि मानसिफ्रा फैजोब्बाय, गामिनि मानसिफ्रा फैजोब्बाय। माने बिदिनो माने बेफोरबायदि जानांगौ मानांगौ बे खोथा बुंफैबाय आरो खिन्थु आसलि खोथाया जेबो नंखायामोन आरो नंनाया बे गावनो आंखौ दम होनाय, माबा मोनसे खालामनाय, पुलिसनि टारगेट लानाय आरो बे आं। ओमफ्राय मोनसे आरो खोथा खोनाबावनो मोनदों, बे प्रकास नार्जारि बिथाङा बे गामिनि आरो नोंसिनि खाथिनि गामिनि खाथिनि सिङाव सोरखौबा माने माबा सिलाय लाबोदों मादों नै लाबोखादों मादों होननाय एसे खोनानो मोन्दों। दा बे खोथाया बेसेबां सैथोमार? एक्सुवेलिथ' माने आंबो मेगनजों नुवाखै, आंबो माने खोमाजों खोनादों। हय, माने न' खाथिनि मानसि थ्रुयै खोनादों आङो। आं जेब्ला बेजों नारा नाथा जाखांनानै आंखौ हिनजावा न'आव बोना लाबोयो, लाबोनानै आंथ' न'आव सिरि थाबाय। सिरि थानानै बियो जे जायगायाव जाथाय जादों बे जायगायावहाय माने मानसिफोर दंबावोमोन आरो खय एकजन दंबावोमोन, न' खाथिनिबो दङमोन। ओमफ्राय बिदिनो दङ। ओमफ्राय मारै मारै जाखो, जिखुनु जाया माबा जानजि थिखोलायनानै नै लाबोखादों खान्दा बेफोरबायदि बुंलांदोंनो। खिन्थु आंनो बे खोथाखौ आंनि माने खोन्थाग्राफ्रा खोन्थाजोब्बाय आरो दा बिनि थाखायनो आङो माने एसे गावनो गाव एसे माबा जानानै एसे बेबादिनो माबा गामिनि मानसिनोबो खोन्थानाय जाबाय आरो आङो गावबुरानोबो एसे खोन्थाहैनाय जाबाय आं बेबादि खोथाखौ। माने आंहाबो लाइफनि खोथा दं, भबिसतनि खोथा दं, जेन'बा संसार जालांनायनि खोथा दं। दिनै नङा गाबोन माबा मोनसे खालामोब्ला हयथ' बा लामा ससेयाव बे मालाबा सोरजोंबा माबा जानानै आंखौ एरना हरदों, माबा हरदों बेबादि खोथाखौ बुङोब्ला, आंखौ फासायोब्ला, बेनि थाखायनो आं माने गामिनि मानसिफोरनोबो आं खोन्थाखानाय जाबाय आरो बे खोथाखौहाय। आदसा आदा, मोनसे खोथाबाव, मा होनो बे जे नोंनि सिला गाखैनाय हिनजावा प्रकास नार्जारिनि बिसिमार नामा ना मामार? बेखौथ' जों बेखौ मिन्थिया, जेन'बा बिनि हिनजाव ना मा, जोंनि गामियावबो दिनैसिम बिनि फारपसै जेबो मिन्थिया आरो। बिदि सोरबा हिनजावखौ गावनि हिनजाव दोनफैदों मादों, जों हाबा जादों ना जायाखै जों बेखौ जेबो मिन्थिया आरो। माने बियो आंनि सिथ्लायाव बे हिनजावखौ थिनहरा ना माया मिन्थिया, जिखुनु जाया हिनजावा फैनानै डाइरेक्ट बुंफैदों आरो, आंखौ मानो भिडिअ भाइरेल खालामदों, जेन'बा नोंसिनि न'निफ्रायनो खेबथारदों माथारदों, बे खोथाखौ बुंफैदों हिनजावा। खिन्थु आं बे भिडिअखौ आं बानायाखै, आं जेबो मिन्थिया, आं बेखौ बानायनोबो रोङा, आं बेबादि एडिटिं सेडिटिंनि माबा सोमोन्दैनो आं जेबो मिन्थिया आरो। बेखौनो दा बेयो आंखौ बुंफैदोंनो हिनजावनि सिगाङावहाय, जेन'बा नोंसिनि न'निफ्रायनो खेबदों, सोर साबसे मानसि फैया आंनो हिसाब हो, जेन'बा नोंसिनि न'आव साबेसे फैदों, सप्ता खनसेनि हिसाबखौ आंनो हो, दानो हैनांगौ, नङाबा आं पुलिस केस होगोन, माबा केस होगोन, बिदिनो नाना नाथा खोथा बुंलांदों आरो बियो। बेहायनो आङो खोनानानै रागा जोंखांनाय फैदों आरो आंनावहाय। रागा जोंखांना फैनानै आङो होसोलांदोंमोन आरो बेखौ। होसोलांनायाव बियो माने प्रकासाबो लामायाव दंफैखायो जानांगौ आरो, प्रकास बिथाङाबो लामायाव फैनानै थाफैखानायजों जानो हागौ आरो। ओमफ्राय फैनाय लोगो लोगो बेयो आंखौ नुहुरनाय लोगो लोगो आंखौ आसि थुयै थुयै होसोबोदों आरो। होसोबोनानै प्रकास नार्जारिया प्रकास नार्जारिया होसोबोदों आरो आंखौ आसि थुयै थुयै होसोबोनायाव आङो जेनेबा थाबाय, आंबो थाथ'बाय, थाथ'नानै बे होसोबोनानै बिदिनो नारा नाथा खोथा बुंलायबाय आरो। बुंलायनानै आंखौहाय बायदिसिना खोथायाव हेबफैबाय, हेबनानै बिदिनो उख्रा उख्रि जालायबाय, एसे नाखां नासि जालायबाय, हमथालायबाय, गामिनि मानसिफोरबो फैजोब्बाय, फैनानै बुंलायबाय, बादा होलायबाय। ओमफ्राय बादा होनायाव आङो एसे एनै बिदिनो नारजि नुरजि जालायबाय आरो, जालायनानै जेबो जालायाखिसै। ओमफ्राय आंखौ हिनजावा न'आव बोनानै लाबोफिनबाय। लाबोनायाव आंखौ उल्था आरो आं होसोबोगासिनो, होसोबाय थादोंमोन बे। आंथ' नुवाखै, नुग्राफ्रा खोन्थाबाय आंनो, गामिनि मानसिफ्रा खोन्थानानै। ओमफ्राय आंथ' सिथ्लायाव खामसालियाव जिरायनानै थाफैबाय, आङो न'नि खामसालियाव जिरायनानै थाफैबाय। बिनि उनावहाय बियो माखासे मानसिफोरनि बे न' खाथिनि बा गामिनि मानसिफोरनि सिगाङाव माने ज' रायलायबाय थानायाव माबा खोथा बुंलांदों नामा बियो, माने जानजियाव हमलायनानै नै खान्दा लाबोखादोंमोन, बेबायदि खोथा बुंलांदों नामा, मोजांबासो मोजां, आंखौ बेबायदि दम होलांदों नामा बिनि सिगाङाव। दा बिनि थाखायनो आङो जेन'बा मा खार'ननि थाखाय आंखौ बेबादि नोजोरजों नायदों, मानि थाखाय आंखौ बेबादि दम होदों, जेन'बा आंथ' फिसा फिसौ ओरैनो एसे एनै खामानि मावनानै जाग्रा मानसि, जेन'बा आङो आंनि बिखान्थिखौ दै खालामनानै थाइसे थाइनै खामायनानै जाग्रा मानसि, फिसा आंनि संसार, जेन'बा गावबायदि आङो बेबायदि गावनि खोथा मथे जेनेबा मासावनो 1 लाख 2 लाख आं बेबायदि खामायनो हाया, खोथाथे खोथा। दा बिनि थाखायनो जेन'बा मानि थाखाय आंखौ बेबायदि बुंदों बियो। आरो बिथाङा मोनसे खोथा बुंलांबावदों जाहैबाय गामिनि मानसिफोरनि सिगाङाव, आंखौहाय माने 5,000 10,000ल' खामायो, आं मासावनो 2 लाख 2.5 लाख खामायो। बे खोथाखौ माखौ लानानै बेबायदि खोथाखौ बुंलांदों आङो जेबो बुजिनो मोनाखै। बेनिखायनो माने बियो आंनो माबा मोनसे क्लियार होनांगौ आरो, बियो मानि थाखाय बेबायदि बुंदों। खिन्थु आंहा 5,000मोन 10,000मोन, आंनि संसारा आं सोलिबानो जायो। बिनि बिनि 1 लाख 2 लाख 3 लाख खामायनायखौ आं मेगनबो सायाखै, आं जेबो खालामा माबायाखैबो, नोजोरबो नाङाखै आंनाव दिनै। खिन्थु बियो आंखौ मा खार'ननि थाखाय बेबायदि बुंदों आं बेखौ एसे माने क्लियार खालामजानो लुबैयो आरो बेखौ। बिनि थाखायनो आं बेखौहाय माने खावलायदों आरो, मानि थाखाय बेबायदि जादों।